guys, welcome back to Sia Vlog. जोंहा दिनै खान्थाल जानो नागिरदों गोबावनि उनाव बिराद गरम लामायाव जानोसै खान्थालखौ। होमबा जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। नै खान्थाल हानसै जोंहा खान्थाल गावब्रा जोब्बाय नायलाय खान्थालानो। ओइ गोजौनाबो गावब्रा जोब्बाय नै। नै आब'सो हानगोन। गोरों बियो हाननायाव। रोङो। ए नोंखौ खेबखायाखैना खान्थालखौसो खेबखादों। सिरि जानबाय बेहा फिसासिनखौसो बासिना लालायो साला आंनिखौसो लाबावनांगौ नै खान्थालखौबो आब'सो दानगोन आंथ' रोंखाया दाननो रोङा माने खान्थाल दानबा आथा नाङो हिनजाव लाबा थाखा नाङो होननायखौ मिथिखाया दालाय रोङोलै आथा नांजानो गिदों आरो भिडिअखौ सोर खालामनांगौ जाखो नोंसो सोमावग्लुंजोबगोनसो भिडिअखौनो माबाखौ मबाइलानो ओरैनो स्टेबल नंखाया रोंगौथ' नोङो ओइ दानजेनबाय खान्थालखौ आब'आ गोरोंलै बियो गरमावथ' गरमसिनसो मोनबावसिगोन बे बेखौ जानानै उन्दुनो हायैनिसो आरो हनै गिसु खोबथेलायबावो सासेया लाजिनानै बाजैया मावजि दे नोंनो दानदो औ आंना बिसिया गोरोंथारलै मोजांखौ दानदो ओइखौ खान्थाल बिफाङालाय मेरला दं जोंनाव बिराद फिथाइ दंखायो देग्लाय बारा फाननायबो जायाखै नालाय फिथाइखौ नङाबा फिसा फिसायावनो फानोमोन आरोना न'आव थाबाबो जानायानो जाया बारा दिनै जानो नागिरबाय आंथ' जाखाया जानाया जायो आरो मोनसे मोननैल' जागोन आङो बांद्राय जानो बायो आङो न'आव थाबाबो जानायानो जाया न'आव थाबा बांसिनानो जानो बाखायो बेहा जानो लुगैखाथारदोंमोननो ना फाथायखांबाय नैखौ आरो थाइसे फाथायनांगौ दंबावो मोनजाथारसिबो माथो बे केमेरामेननि हौवाया सासेल' फाथायनोबो रोङा जानोल' जावबायलायबाय आंखौ जय श्रीराम मोजांथ' ना बेनो थोगौमोनदां मानो थाइनै थाइथाम नांगौ नुखायाखै नामा रमानफारायाव हिनजावफ्रासो मैसो दानो खान्थालालाय मा बिसिबां गिदिर खोथा नै दामखांबाय जाजेनसै मोनसेल' जागोनब्रा माबायदि गोथाव ना खान्थाल थाइसे बिसोर जाबाय गिस'जोसोमोन खान्थाल जाग्राफ्रा माइदि बाजै गोथाव थगायाखैथ' नोंबो जादोंना सना ओइ नोंबो मोनदों सना आसायसो सिनदों नैखौ बरिया जाबायलै बियो महर नोंलाय मा जाजोबखो नोंहाबो माइसुं बिफासो जाबाय माथो जोंनाबो माइसुं बिमासो जाबाय हेल' होनलाय दे माम्मि मेसिया नोंबो जादों जादों खोना जादोंनो जादों रेडि केमेरा रल एक्सन दे होख्लायगासिनो नै जानाया
मायदि आजुलि गोथावमार ना होख्लायबायलै बे दै लोंनाया मामिया नै मोनानि ओंखामनि थाखाय थास' बिबार खानो नागिरदों थास' बिबारजों मैथाजों जानोसै थास' बिबार खाग्रायानो आं एरसुजायाना नानिखौ लानानै खादो दे न'आवनो दं नै दैखरनि खाथियावनो दङ न'आवनो बोथिसे मोनखायो हनै थास' बिबारा इलाय गैलान्दां नै बिसिम मोनबाय थोयोलै जोंना बेनो बेसे जाबाय माबाया थास' बिबारा न'आव खानानै आरोना ओमफ्राय लायबालाय लायदेरनो हाबावोमोन बै खाथिनि लामायाव नाथाय लायला आरोना बांद्राय होला बांद्राय होबा आं थावनाय मोना माबा मैथाया बांसिन जानांगौ आरोना आंनि थाखाय आलदा आलदा सयस नालाय आंनि थाखाय मैथायासो बांसिन जानांगौ बे एसेल' जानांगौ आरो होमबासो आं गोथाव मोनो ओंखायनो लायदेरासै आरो मैथाबो खाखांखाबाय नै मैथा खानायखौ देखायासै मानो होनबा भिडिअआ गोलाव जायो भिडिअआ बांद्राय गोलावबाबो नोंसोरबाबो बरिं मोनगोन ना गाइस ओंखायनो डाइरेक्ट खाखांनायखौ देखायबाय आरोना दा सायनानै संसै आरोना मैथाजों ओमफ्राय थास' बिबार ओमफ्राय माबा होदेरगोन नामाथाय ना होदेरगोन नामाथाय ना बिदै जानोसैनो ना सायबाय बे दाखालि हमनाय ना आरोना दाखालि हमनायानो ना बियो बिराद बुरजा दंखायोमोन नालाय गोथाङैनो दोनजोबनाय जादोंमोन आरो मेरला दंबावोसैनो दोननाय थौआव दोनदों आरोना थांनानै थाखाय दस्रा नाबा थैयो आरोना नैबे नास्राय माबा माबिबा थायो आरो निस्लाफोरबा थैलाबायखाया दैल' चेन्ज खालामना होबाय थानांगौ आं बे बिगुर गैयि ना जाया दे जायखिया बिगुर गैयि नाखौ जाया आं सोर बिगुर गैयि नाखौ जाया कमेन्टआव खिथाहर बिगुर गैयि ना जाया बियो बिगुर गैयिबाथाय जालाबो बियो कमेन्टआव खिथाहर सोर बिगुर गैयि नाखौ जाया औ बिगुर गैयि नाखौ जायै मानसिफ्रा माबानो मा होनो कमेन्टआव खिथाहरनो सोर जाया थारमाने गावहा जाया नालाय जोंहाथ' बिगुर गैयिखौसो गोथावसिन मोनो आंहाथ' नाथाय बेहा नाथाय बिगुर गैयिखौ जाया आरोना नैबे माखासे नाखौ दोनगोन आरोना गाबोननि थाखाय माखासेल' जागोन एफाराम बुरजा जाया आरो नङाबा गाबोन ओंख्रि आन्दायगोनलाय सानफ्रामबो ओंख्रि आन्दायोना नङाबा दैलि मा संनो जायो ओंखायनो दासानदि फुरा ना जागासिनो दाखालि हमनाय भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ आं लास्ट भिडिअआव आङो हगारखादोंमोन ना सिगांनि भिडिअआव जुदि नुवाखैबा नायबानो जाबाय भिडिअआव हाबनानै आं नैबे माखासेल' माबागोन नो बेखौ माखासेल' होगोन ओमफ्राय नै सारायखौ माने एथ' गोसोम सानगोन नोंसोर गोदोनिफ्रायनो इउज खालामबोगासिनो बेखौ जोंनि आबै आबौमोननि टाइमनिफ्रायनो बावनो संबाय थानाय नालाय बावनो मोजांसो मोनलांग्रा जाबाय जोंहा गोसोमबाबो नै देनानै लाग्रोजोब्बाय एवथ्रमग्रोबाय मोजाङै बानलुजों खारै एसे होनानै ओमफ्राय नै मैथा होसनसै संनायफ्रा आलदा आलदा जायो बयनिजोंबो मिलाया आंना आलदा जानो हागौ जायखिया गोथाव जाबानो जाबाय दै गुदुं होनसै खनसेनो होखाबाय बारे बारे होबाय थाबा मा होनो खनसेनो होखाबाय होमबा दाहाय मोननायखौ देखायनोसै नैबेथिं नाया मोनबाय नै गोथाव जानोसै दाहाय मोनबाय खोबनानै दोनसै ओमफ्राय नैबे ना बाथोनखौ बांद्राय साइज जानाय बायदिखौनो मोनासै आं ओमफ्राय नैबे थास' बिबारा नै साइज नुथारबाय जानायावसो माबायदि जागोन गाइस थास' बिबाराबो बांद्राय गोथावानो जायासै दहाय माबास्लाबनो हायियाव एसे थास' बिबारा खामस्रेमदों बावनो थावासै बांद्राय हास्लाबाखै एरफैनो उन्दैबो गाब्लु गाब्ला नालाय हास्लाबासै बांद्राय थावासै दे होमबा गाइस दिनैनि भिडिअआ बेनो
ओंख्रिया जोंना बेनो थास' बिबार मैथा ओमफ्राय नास्राय बिदै ओमफ्राय ना बाथोन बेनो आरो होमबा गाइस जोंनि भिडिअसखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय गाइस